गिबियावनो नोंथांमोननि भिउवार्सनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि दिनैनि देवाल फुजानि गासैनिसिमबो हामलायनाय थाबाय। लोगोसेनो नोंथांमोननि गासै खामानि मावग्रा नोंथांमोननि चेनेलनि जानानै खामानि मावग्रा गासैनिसिमबो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसेयैनो बे कमिटिनि बिबानगिरिजों लोगोसे बे कमिटिनि न'खरनि साफ्रोमनिसिमबो आंनिफ्राय देवल फुजानि रोजा रोजा हामलायनाय थाबाय। आं आसा खालामो गासिबनिबो जि फुजाखौ बिथांमोना जि आसा खालामनानै दिनै फुजिबोबाय दं गोबां समनिफ्रायनो बिथांमोननि गासैबो साननाय हनायफोरा जाफुंथों होननानै आं आसा खालामो। लोगोसेनो आङो आसा खालामो बे जोंनि बिटिआर हालामाव गासैनिबो गेजेराव जोङो अनलायनाय गासैबो सोमजिथों बेखौनो आं बुंनो सानो। जिहेतु फुजानि थासारिया माबायदि दं होनना फोरमायजायो? दा गोबां मोजां जादों। बे ओनसोलनिनो गासै रुपि हालामनि गासैबो गामियानो बेयाव इनभल्भ जादों। बे फुजाखौ दैदेनलांनो थाखाय मोजां जादों, गाजा गोमजा। बयखौबो आङो खावलायो जाहाथे फुजाखौ बयबो नायनो फैनानै जाहाथे मोजाङै मोजां आब्रुथियै नायनानै थाङो, आं बेखौनो खावलायो। लोगोसेयैनो जोंहा भगबान श्री कृष्ण आरो राधानाव जाहाथे बोर बिनानै न'खरनि संसारखौ जाहाथे मोजां खालामो बेखौनो आं बुंनो सानो आरो। गिबियाव आङो बर' खौरां नायगिरि बिथांमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय। आरो लोगोसे नोंथांमोन बर' खौराङाव जेसेबांखिनि बिबानगिरिफोर दं खामानि मावग्रा नोंथांमोनखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय जोङो दिनै श्री श्री कृष्ण देवल फुजा आफादा फुजा खुंफुंनाया दिनै साननै जाबाय, नैथि सानाव आगान सुरबाय। दा बाथ्राया जाहैबाय जोङो दिनैसिमहालागै गाजा गोमजायै मोजां खुंफैबाय दङ। आरो बे कृष्ण देवल उत्सव फुजाखौ खुंफुंनायाव आङो आफादगिरि महरै बिबान लानानै खुंफुंनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा गोबां आं बायदिसिना आफादाव बिबानगिरि जाबोनानै खामानि मावबोबाय, खुंफुंबाय। नाथाय आं दिनैनि थारिखआव जिबायदि गोजोननाय मोन्दों, जिबायदि मोजां मोन्दों, हेल्प मोन्दों, बेबायदि आं बेलेगाव बिदि मोनाखै। ओमफ्राय आङो सान्दों आरोखि माने मा होनो बे कृष्णआ जोंनि भागवत गीताफ्राव लिरनाय थानाय बायदिब्ला कृष्णआ सासे स्वयं इसोर ओरै होननानै बुङो। दा ई हिसाबै बधय नैबे कमिटिखौ सालायनायाव बधय श्री कृष्णआ बिथाङानो माने जोंखौ एसे हेफाजाब होदों बा मोजाङै सालायनायाव खुंफुंनायाव हेफाजाब होदों होननानै आं सान्दों आरोखि। बेसेबां बोसोरथि जागोन होनना फोरमायो? ओरैनोथ' बे बोसोरखौ जोंनि बे जों लिरनायाव 95 थांबाय, खिन्थु 1933आव जन्म आरो 1930आव जन्म। ओमफ्राय जायखिजाया जन्म मोननाय जोंसो लिरदों आरोखि बेखौ। खिन्थु जोंनि दिनै आंनि आबाया 85 बोसोर जानानै बैसो जानानै थैलांदों। ओमफ्राय बिथांनि थैनाया दिनै खमसे खम 6-7 बोसोरसो जाबाय। आरो बिनि सिगांनो आंनि आबानि बिफा अर्थात जोंनि बिबौमोनानो नैबेयाव जे मन्दिर मोनसे दङ बेखौ बिथांमोना नुदों, खिन्थु सोर गायसननोबो बुंथिनो हाया आरोखि। बेनिफ्राय गोबाङानो बे ओनसोलनि मानसिफ्रा फुराना मानसिया बुङो बे दिनैसिमहालागै खमसे खम बे मन्दिरा 200-250 बोसोर जाबाय ओरै होननानै आरोखि। दा जोंबो मोजाङै मिथिया। जायखिजाया बेयावबो फुजिनाय जाय मानसिफ्रा बावथाय मुवा लाबोनानै फुजिफैयो, जाय मानसिफ्रा माने फोथायनानै फैनानै खुलुमफैदों, बिथांमोना जथेस्थ' माने मोनसे फल मोन्दों आरोखि, फिथाइ मोन्दों। आरो जाय मानसिया फोथायाखै बिनिनो माबा मोनसे खहा खालामदों, बिथाङाबो खिन्थु फिथाइखौ मोन्दों, माने गाज्रि फिथाइ मोन्दों आरोखि। हाबाफारि हिसाबै जों बेयाव दंफां गायनाय दंमोन आरो माखासे जोंहा पेन्डेल बायदिसिना गेट बेखेवनाय बायदिसिना दंमोन। आरो लोगोसे जोङो फुराना दौरिफोर दङ, बिसोरखौ बिदाय होनाय मोनसे हाबाफारि दङ। जों बेखौ मावफुंथ'वाखै, गाबोनहालागै जों मावफुंगोन। ओमफ्राय हारिमु मोनाबिलि दङ, बेयाव जों खिन्थु नाथायबो जों बादायलायनाय लायाखै। बेयाव माखासे जोंनि ओनसोलनिनो माने जौगाफुनाय गथ' गथायफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा फैनानै बेयाव मोसागोन। मोनसे गावनि गोसोखौ उत्साह, मोनसे साक्सेसफुल जानाय मोनसे लामाथिं लांहोनो थाखाय जोङो बेयाव मोनसे उत्साह होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। गासै जोङो ओरैनोथ' देवला केलेन्डाराव लिरनाय बायदिबा सानथामल'मोन, नाथाय जों सानसे एक्सटेनसन खालामनाय रखम जादों आरोखि। जों सानसे बारा लाखिनाय जादों। फार्स्टआवथ' माबा गन थांबाय, ओमफ्राय दिनै 14 थाबाय। 14-15आव मोजाङै फुजाया जागोन, ओमफ्राय 16आव फुजाया जोबगोन आरोखि।
बोनथुमनाय जागोन बा क्लस जागोन आरोखि बेबायदि